दिनैनि बे बेलासि समाव बयनिसिमबो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आरो कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशन मोननैबो आफादनि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। थांनाय जानुवारि दाननि 16 खालार खालि उदालगुरि जिल्लानिफ्राय नखरसेनिफ्रायनो सानै बिजावजालि गोमानाय बे खौराङा जोंनियाव बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आरो कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशन बे मोननै आफादनाव फैदोंमोन। दा बे फैनायनि असिलायै नखरा जोंखौ बिथोन होनाय बायदियै दिनै जोङो फेब्रुवारि दाननि 1 अक्ट' खालि जाय बिथांमोना नखरसेनिफ्रायनो सानैबो बिजावजालि गोमादोंमोन बिथांमोनखौ जोङो तामिलनाडु रायजोनि त्रिपुर होननाय हालामनिफ्राय बोखांनानै लाबोनाय जाबाय। लाबोनानै बिथांमोनजों लोगोआव जों आरो सानै हौवासा लोगो मोनफानाय जादों। बिथांमोना चिरां जिल्लानि होननानै जों मिथिनो मोनदों। दा हौवासा सानैखौबो जोङो लाबोबाय। दा बिथांमोननि नखरनि खावलायनाय बायदियै जोङो जाय गोमानाय बिथांमोनखौ बोखांनानै लाबोदों बेखौ जों दिनै नखरनो गथायफिनसिगोन। दा नखरनो गथायनायाव जोंहा माखासे माबा लिरना लाखिनाय जायो। बे लिरनायखौ जों बिथांमोननि आखाइनिफ्राय गावसोरो माने गावसिनि दायथ' लानानै लांगोन होननानै जोंनो लिरनायखौ गथायनानै होलांगोन। जों बेखौ आजावना लानाय जासिगोन। बेखिनियाव आं बेखिनिखौनो बुंबाय। आरो जोंहा दंबावो कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशननिफ्राय गाहाय नेहाथारि मानगोनां अमृत बसुमतारी आदा, बिथाङाबो फंनैसो बुंहरसिगोन। एसेनोसै। खुलुमबाय रायजोफोर। कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशन आफादनिफ्राय भिडिअ नायगिरि गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै जोंना BBWA आफादनि बुंथिगिरि बिथाङा माखासे खोथाखौ फोरमायलांखाबाय। दा दिनै जोङो कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशन आरो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन मोननै आफादजों जोङो ज' जानानै खौसेयै बे हाबाफारिखौ दिनै जोङो मावफुंनो हादों नखरनि हांख्रायनाय बायदियै। दा जोङो दिनैहाय बिसोरनि सायावहाय गुवारै नायबिजिरनानै रायजो राजाखौ लानानै जोङो गुवारै नायबिजिरनानै दा जोङो जाय आइजोफोरा नखरसेनिनो बिजावजालि नोंथांमोनहा ससियेल मिडियायाव नुखादों नङा होमबा? दा बे आइजोफोरखौ जोङो नखरनि आखाइयावहाय बा हौवानि आखाइयाव आरोखि फिसायनि आखाइयाव जों गथायफिननानै होबाय। बेनिफ्राय जाय लाइमोनफोरा जाय सेंग्राफ्रा बे आइजोफोरखौ लानानै तामिलनाडु त्रिपुरायाव थाहैदोंमोन दा बिथांमोनखौबो जोङो दिनै मेलनि गेजेरजों गुवारै सावरायना दा मोननैबो साइडखौ जोङो आलदा खालामनानै बे हौवासाफोरखौ जोङो बिफानि आखाइयाव गथायनानै होनाय जासिगोन। आरो लोगोसे बे आइजोफोरखौ थाबैनो नखरावहाय बा गामियाव लानानै थांसिगोन आरोखि बिथांमोनहा उदालगुरिनि बे आइजोफोरा। बेनिफ्राय नैबे लाइमोनफोरा सेंग्राफोरा चिरां डिस्ट्रिक्टनिमोन नोंथांमोन। दा आङो सानदों अब्लाबो नोंथांमोननि सिगाङावहाय बिसोरनिफ्राय मुंफोरखौ आं सोंनानै लानो रायजोफोर। नामखौ खोन्थाहर, बिमा बिफानि नाम बबेनि? आंनि नामा खायन नार्जारि आरो जायगाया चिरां, ओमफ्राय एरियाया खुंग्रिं गोबोरखि एरिया। आंनि नामा फिलिमन नार्जारि, गामिया लाइमुथि दलपारा। आंनिया माइनाव बसुमतारी, डिस्ट्रिक्ट उदालगुरि, गामि कुसुबिल। आंना रजे नार्जारि, गामिया सबनगाव, डिस्ट्रिक्टआ उदालगुरि। आं बिसोर सानैखौहाय दायथ' लानाय जाबाय। दा बिसोर सानैखौ आं लाना थांनाय जासिगोन आरो न'आवहाय। दायो मा खालायबावनो, दा बे सेंग्रा सानैखौ आंनिनो मानसि जायो, आं बिसिनि बिफा जायो। सासेयाबो आदानिनो फिसालाखा। बेनिखायनो बे इसोरनि मानसिफ्रा आंनि आखाइयाव गथायना होबाय। आं लांनाय जासिगोन आरो। थेंक इउ। जोबथायाव आं फंनैसो बुंहरबावनो सानदों रायजोफोर। इयुन समफोराव जुदि बे आइजो आरो बे सेंग्राफोरा जुदि बेफोरबायदि हाबायाव जुदि फैबावोबा, बेफोरबायदि खामानिखौ मावबावोब्ला जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आरो कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशननि नोजोराव जुदि
फैबावोबा फिन खेबसे जोंनि आफादा बिथांमोननि सायावहाय गोख्रोङै आयेननि राहा लानाय जागोन आरो बेजोंनो लोगोसे जोङो बिथांमोननिफ्राय जे जोङो लिरबिदां लिरनानै लादों बेखौ जोङो आजावनाय जासिगोन। मोनसे खोथा आं आरो फोसावहरबावनो नागिरदों दिनैनि जिथु बे बिथांमोनखौ जों मैया थांनानै दहाय फुङाव लानानै फैदों बेजों लोगोसेनो मोनसे खोथा सरजाबफानो लुबैदों जोंनाव दिनैसिम तामिलनाडु एरियायाव थाफैनाय 1000निबो बांसिन बेबायदि न'खर गारै गारै बिसि फिसाय गावस्रालायनानै गुबुनजों खारफाबोनाय गोबां सुबुंफोर दंफैबावो जों बिथांमोनखौ दानो दिनैनो साबधान हरदों जे नोंथांमोना सांग्राङै था फैबाय थानाय समाव जेखुनु जाया टाइमावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसन आरो कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसन मोननैबो आफादा थांनानै नोंथांमोनखौ बोखांना लायनो थियारि जागासिनो दं। नोंथांमोना मा साननानै गावनि न'खर गथ' गथाय फिसा फिसौखौ गारनानै दिनै गुबुन जायगायाव गुबुन हौवाजों बा गुबुन हौवाया गुबुन हिनजावजों बेबायदि थाफैदों बेखौहाय जोङो जोंनियाव जेसेबां कमप्लेन फैदों जोंनाव जेसेबां केस फैदों जोंनाव बे केसा माखासे लिरबिदां हिसाबै जोंनाव लाइजामनि गेजेरजों जोंनो दैथायहरनाय जादों बेखौ जोङो मान होयो जोंनो जाय बेक्तिफोरा जोंनो लाइजामनि गेजेरजों फोरमायहरदों बेखौ जोङो मान होयो बेनिखायनो जों दिनै बे भिडिअनि गेजेरजोंनो मोनसे क्लियारिफिकेसन हरनो नागिरदों बेंगलराव थानाय ओरै तामिलनाडुआव थानाय तामिलनाडुआव सेलामनिफ्राय लानानै कयामुटुरसिम त्रिपुर कयामुटुर सेलाम इरड आरो ओरैजाय केरेलायाव थानाय जाय बिथांमोना मालायनिया मालायजों खारलायदों नोंथांमोना हानायसेबां सांग्रां थाखा जिखुनु टाइमावनो जों नोंथांमोनखौ थिखांनो थियारि जानानै दङ दिनैनि थारिखनिफ्राय लानानै एसेनोसै गोजोन्थों। दे गोजा गोजाखौ नैबेनो हो र' नों होफैग्रो नोंसोर साथामनो होफैग्रो गोजाखौ होफैनो खारामबो आखाइजों हमना दे बेखौ बोखादो आजावफादोब्रा सासे अके बेखौ नों एसे फरायना होबा मोजां जागोन सिम्पलनिफ्राय ओरै नों लादों बेखौ बैनो गथायदो बिसोरनो